बे खालामनाया जाहैबाय जोंनि गामिनिनो आंनि जन्म जायगा। दा सिगाङाव बिथांमोना गासिबो बिपिएफजोंमोन आरो आंबो बिपिएफखामोन। दा बिथांमोना आंखौ गामिनि हिसाबै फैनानै दिनैहाय जइन जाफैबाय बिजेपि दोलोआव। बिथांमोना गोबाव सम बिपिएफआव खामानिखौ मावबाय थादोंमोन। आंबो गामि हिसाबै बांद्राय फैनाय जायाखैमोन। दिनैहाय आङो जे जोंनि मन कि बातखौ लोब्बा लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा बे जाहैबाय बालंमारि, बेयाव जोंहा 126 नम्बर भट सेन्टार, बाव जोंहा मोनथाम गामि गोग्लैयो। नाखारगाव, भालुकमारि आरो साउथ भालुकमारि, नर्थ भालुकमारि, साउथ भालुकमारि, मोनथामजों गासै 450नि खाथियाव भट दं। दा बिपिएफ हिसाबै बे भट सेन्टाराव आं गोदो बिपिएफआव दा थानाय समाव खेबसेबो जेनफेरनाय रेकर्ड गैया। एबारबो दा नैबे जोंनि गामिनि गासैबो जोंनि बे देरफुनाय सेंग्राफोरा आंजों दिनैहाय फैफिनबाय। दा जोंहा भालुकमारि सेन्टार हिसाबै देरहानाया बे खाथां जाबाय होननानै आं दिनै मिडियानि गेजेरजों बुंनो हायो। आरो बिथांमोना रावबो नङा, गासिबो आंनिनो न'नि मानसिखाजोब, सासेबो मालाय गैया बाव, सोमोन्दो थालायजोबनायखा। बिथांमोना दिनैहाय फैनानै आंजों हेफाजाब होदों। नाथाय एमपि इलेक्सनाव बिथांमोना बिपिएफआव थादोंमोन। नाथाय दा नैबे बिटिसिआव बिथांमोना आंजों हाबफैफिनजोब्बाय। मानो होनब्ला बिथांमोना मिथिगौ जे राजिब सारआ गेलेगोन। मानो आंनि उल्थायै टिकेट बिग्रा रावबो गैया हिसाबै दिनैहाय बे जोंना आंनिनो गासिबो फिसौलाफोर बियादैजोब। दा बिथांमोना दिनैहाय आंनि खामानि मावनो होननानै बिजेपिआव आखाइ हमफैबाय आरोखि, बेनोसै। ओरैनो साबेसेसिम जइन जाफैदों? ओरैनो बिसोर 12टा फेमिलि, 12टा ओरैनो 12टा फेमिलिबाबो माने बिमा बिफाफ्रा आंजों दंखाजोबखायोमोन। नाथाय सेंग्रा हिसाबै बिसोरो एसे एमपि इलेक्सनाव ओरै थांदोंमोन। नाथाय दिनैहाय बिसोर आंजोंनो मदद होफिनसै होननानै बिथांमोना हाबफैफिनजोबनाय जाबाय आरोखि। बेखौ जोंहा भारत सरकारा मा मावदों, जेनेबा मा डेभेलपमेन्ट मावदों, दिनै हिन्जावफ्रा, जोंना महिलाफ्रा मा खामानि मावनानै दिनैहाय डेभेलप जागासिनो दं, बेखौ देखायनाय जायो। आरो स्पर्ट्सनि बेलायाव, स्पर्ट्सखौ जोंनि मानसिया गोबां गेलेनांगौ। दानि जोंनाव भारतबर्षनिफ्राय दा गोबां स्पर्ट्समेन जाबाय। स्पर्ट्सआव बुंनांगौ, फरायनायनि बेलायाव बेखौ माने जाहाथे रायजो राजाया बुजियो। जोंनि बे मन कि बातनि दारै जोंनि बे भारतआ माबादि खामानि मावगासिनो दं बेखौ खिन्थानाय जायो आरोखि।